हेल' सनाफोर दिनैनि दिनाव नै बोथोरा बिराद मोजां समायना दिनै अख्राङाव जोमैया सा सा बिरलांगासिनो दं सनाफोर बिफां लाइफां बिबार बिदोमाय गोजोन गोजोन थान्दा थान्दा बेजोंनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर दिनैनि दिनाव मादैया मा देखायलांनो हायो बे न'खरनि संनाय जानाय सोरबा न'खरनि फेमिलि मावलु मावला बेनोसै सनाफोर बेबायदिबाबो आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' अराय नायनानै हेफाजाब होखायोनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला सनाफोर अननानै कमेन्ट सनलायलायदो साबस्क्राइब खालामहरदो अननानै नायलांदो सनाफोर भिडिअखौ जोबजासिम दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो बेजों लोगोसे बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांनो दे सनाफोर नोंसोरो अननानै नायलांदोलाय दे सनाफोर त्रिसा मा जादों नोङो मा जादों नाय मा जादों नोङो मा जादोंहाय नाय सोर होआ हा सोर मामि ना बाबा माथो रायलायाबो माइरङा जावबाय नै जोंहा माइ हिन्दोआव सोहैनोसै जावगासिनो दंबावो नै बस्थायै बस्था थिसायानोथ' जानो लुबैबायहां दाउ गन्द्राया कमप्लिट जाखांबाय नै बिसोरो बेरा होलायबाय ओरैबो होजोबनांसिगोन ना औ बेखौ होग्रोदो होमबाना आराम जाबाय मोसौ गलिया नै जोंहा मोसौ गलियाबो मोजां बानायदोंमोन न' बानायनो थाखाय सिफायफिननांगौ जादों जोंहा गोबोरखिया नै बाहाय जमा दोनो जोंहा लेंखें फ्रेखें जोब नै मोसौ दोनग्राया अखा हाबासै सिजोबो बेस्राबो नै प्लास्टिकसो खानानै होथ'बाय मैथा खाबाय नै सनाफोर मैथाया बिजौआ बाहाय बारा गैया बै मोनसेयावसो नाजों जानोसै बिबारा जोंना नैबेनो सोलिबाय थायो सनाफोर मैथा बांगाला बैहायबो दङ बेनो आराम जाजायो नाफोरजों होबा फान्थावा बैलाय दाखालि खानाया बानलुआबो थाइसे थाइनै थाइफिनबाय मैथाया बेना बिजौआ खम बै खायसेल' माने एसे ओरैनो थाइल' नाजों जानोसै मोनसेयाव खानोसै मैथा सायलायबाय नै मैथाजों नाजों जाखांसैलाय न'नि गुरनायथ' गैया बायनायानोसै जोंना नाया एवबायानो नै जोंहा टेस्टि नै बाहायबो दंबावो एवनांगौआ नै मैथा जाग्राया मैथाजों संसै मैथा जायै सानै दङलायना जोंहा जावजालि सानैया आलु भुटाननि आलुजों संनानै जानोसै नै बिसोरो जल खालामनानै मैथाखौ ना फिसाजोंसो जानो लुबैदोंमोन रायजोफोर खिन्थु ना फिसाखौनो मोनासैना ना गिदिरखौबाबो जोङो मैथाजों जानांसिगोन माबाखौ बारा एवाबाबो जायोना एवदेरजोब्बाय एसे दोनहोबानो खामबावबायसो
सनाफोर नै ना ओंख्रिया ग्लाब ग्लाब गोदौबाय एबार मैथाखौ गारसनसै नै जोंहा बिदि गारसननानैसो जायो एग्लिलायनायखौ जाया जोंहा एखमबा जायो एग्लिनायखौ थेवबाबो बिदिखौ गोथाव मोनो नों सामब्राम गुफुर देखाबायमोन बनिथाया जेबो होनांलाया सामब्राम गुफुर मालाय गावनो आराम गेरेबलांजोबसै खोबथ'ना होथ'नोसै सनाखौ सामब्राम गुफुर देबाय नै नै बिमादै सानैनि आलुजों नाजोंआ बेनो नाबो होबाय एसे जबहोबावनोसै लाव लाव जोंना मिलाया बिदिनो ओंख्रिया एखमबा मोनथाम मोनब्रै गाहाम जालायलाङो बिबौआबो मिलाया ओंख्रियानो मिलायनाय जाया आलदा आलदा जाबाय थायो मोनबायानो मैथा ओंख्रिया जोंहा खांनोसै जेब जेब दालिबो दंखायो आरो बिमादै मोनना आलु थाखाबायना सनाफोर नै ओंखाम जानोसै मैथाजों नाजों आलुजों नाजोंमोन आं बिदिल' लाबाय नैबे बुटजों आलुजों एवनायमोन बेखौबो एसेल' लाबाय आङो जानोसै आङो नै जाबायानो जानोसै सनाफोर नै मैथाजों नाजों मैथा बिदै लोंबायानो जानोसै मोना मोनासो जायो दे सनाफोरा मोनायावसो बांसिन टाइम मोनो नालाय जानायखौ बिदिबा ना खोमसि खोमसिजोबसो जानाय मानाय बानलु जानोसै न'नि नैबे बुटजों आलुजों एवनायमोन एसेल' लाबाय आं थोरसियाबो गिदिंलायोसो नै रायजोफोर गैया बोरैबा दै गांलायबाय दै गुदुंसो लोंजोबो जोंहा बोथोरा गुदुं गुसु नालाय गथ'फोरनोबो दै गुदुंसो होजोबो गासिबो बरिया जाखादों मैथाजों नाजों जानो लुबैनानै आमथा आमथा ना फिसाजों जानो नागिरबाय ना फिसा गैया
मादैमोनहा गोजौआव जादों आंहा गाहायाव जादों सनाफोर जाखांबायानो सनाफोर अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदो सनाफोर बेबायदिनो लोगो मोनबाय थागोन मादैया गाबोन दिनाव आरो लोगो मोनफिनसिगोनलाय सनाफोर दिनैनि भिडिअखौ आंनि बे माबायावनो फोजोबनाय जाबाय सनाफोर गाबोन लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय सनाफोर बाय बाय